आं सिगांनिफ्रायनो होनखानाय आंहा माने बिदि साख्रिफोरावहाय जबफोरावहाय माने इन्ट्रेस्ट गैया होननानै आरोना ओमफ्राय आं मा होनो सेलारि 18,000मोन आरोना गैलाहाय नै साख्रि ओंखारथा रायज्लायफैनाया हेल' गाइस आंनि दंबेगालनि इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बयखौबो बरायहरनाय थाबाय बिराद गोबावनि उनाव आरोना आइ होप नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामबाय थ' बिदिबा चेल' थांगासिनो बियोहाय सेसा दालां आरोना जाबाय फाइनालि नङाबाबो नै बैजों दैजोंसो आरोना बिराद मोजां जाबाय हेरिनो नै नायजाला आरो एबारनिफ्राय सेसा दालाङा हेडल' नुखासै जोंनिथिंबो मा होनो सरायघाट दालाङाबो हाबावलासो नायाव एसे बोरैबा खोमा मोजाङानो जाबाय बिखा गाहायजों नै ओरैजाय फैयोमोन आरो नै ओरैबो फैयो फैयै फैनानैहाय फाइनालि मोनफैबाय दुरफाङावहाय ओमफ्राय दा रायज्लायनोसै ओमफ्राय मा बागान दं आं बेखौ खोन्थागोन आरोना नोंसोरनोहाय बिराद बुरजा बागानाहाय दुरफाङाव खेथि लाफैनाय आरो बेयाव बेनि खेथि मावग्रानि थायो आरो नै बियोहाय बे मा बिफांथाय आं बेखौ सिनाया चन्दन बागानाहाय ओइथिं दङ दै नैबे माखासे बेफोर बिफांखौ आं मिथिला बिराद बुरजा बागानाहाय चन्दनानै ओइखै आरो नै साइडखैहाय ओमफ्राय बै थिनाय न' दंबावो आं दा खोन्थागोन बे बिफां बेलेग गोजा सान्दुं गोसाथारहाय नै गरमजोबबावबाय आं चन्दन बिफां नै ओरैजाय खावसेयाहाय बैथिंबो नै बियो चन्दन गिदिर जाथारबाय फिसानिफ्रायनो लाबोनायमोन आरोना नै बेखौ वाव नै बिराद माबा बियो हैथिंथारलै बिराद गोजानसिनथार गुवारथार बिफांफ्रा ओमफ्राय ओइ नै इयावहाय दं आरो नै इयावबो दुइथाला लुनाय न' नै इयाव सिसि केमेराबो दंबावो ओमफ्राय बै साइडखै फख्रि दङमोन दा देखायबाय थागोन आं माखासेखौहाय चन्दन बिफांखौहाय नै बे बेजों समान फिसा फिसौ लाबोनायमोन आरो ओमफ्राय दा देरजोब्बाय नै वाव देनां देरोबा मालामाल जासिगोन आरो एसे साख्रिनि एसे माने जबनि खोथा रायज्लायनो होननानै फैदोंमोन आरोना आंनि दा बेयाव रायज्लायगासिनो दङ खोमा बिदाजोंहाय गुमैया ओमफ्राय आमाइबो फैदों जोङो साब्रै फैदों आरो बिफाङानो बिफां बेखौथ' सिनायलांला बिफां होनो आं दहाय बे खावसेनि बागानखौ देखायाखैमोन नालाय ओमफ्राय नै नायो आरोना बैथिं साफा खालामनायमोन ना नै बे फारसेखै साफा खालामाखै दै बागाना बे चन्दन बागान गोजा बिराद गुवार बैथिंबो दंजोबो सेस ओमफ्रायहाय बै हाजोआव दाख्लै आं दुरफाङाव फैदों होनलायलायनायामोन ना बै साइडखायमोन दै ओमफ्रायो नै ओइखैना सार्स माबाबावबाय आरोना दाख्लैबो ना बोनदोंमोन दै आंबो बोननो थांगासिनो ओइ हाजोआव मेवा लायखांबावबाय आङो दाख्लै बिब' आं साथामजों फैदोंमोन ओमफ्राय बैथिंजायहाय ओइ बिब'जों आमाइजों थास' आथिं खायदों दै नै खागासिनो आमाइया ओमफ्राय बिहरदों ना मादोंनो आनैया ओमफ्राय जि थास' आथिङानो बेसेबा दंखायो नै दंसोयो बिराद थास' आथिं दङ जि मोजां नै नायथाव जाया दै नोंसोरनो आमाइमोनहा माबायदि थास' आथिं खागासिनो आरोना आं खाया सानदोंमोन ओमफ्रायहाय मानो खाखोसो होनना बुंदोंमोन आं ओमफ्राय बिहरदों ना मादोंनो आनैया माबानाव आमाइनाव दाख्लै जों फार्स्ट खालि लांफैबाथ'
नायथाव जायामोन थास' आथिं बेसेबांबा गोलाव गोलाव दंजोबोमोन मिनिना सागासिनो जों जानो थाखाय आरोना ओमफ्राय खोथाया दानि रायज्लायखांबाय आरोना मा होनो डिपार्टमेन्टनिमोन आरो जास्ट बिदिनो माबा माबि बिनायफोरखौ हरनाय ओमफ्राय जोंहाबो जोंजों फैदोंमोन नालाय बिदा फैदोंमोन नालाय रायज्लायखांबाय आरोना गुमैजोंहाय मा होनो थागोना थाया होनना बुंखांबाय आंखौ ओमफ्राय आंथ' इन्टारेस्ट गैया आंहा बिदियाव मावनो बांद्राय जबफोरनियाव बांद्राय इन्टारेस्ट गैया आरोना मावनो आं सिगांनिफ्रायनो होनखानाय आंहा माने बिदि साख्रिफोरावहाय जबफोरावहाय माने इन्टारेस्ट गैया होननानै आरोना ओमफ्राय आंहाथ' बिजनेसावसो गोसो नालाय ओंखायनो थाथ'ला होनना बुंबाय आं मा होनो सेलारि 18,000मोन आरोना बांद्राय खामानि गैया होनना बुंदोंमोन ओमफ्राय थाथ'ला होनना बुंबाय आं बेनोमोन आरो दा गावसिनि मानसिखौ सोसिगोन खोमा आं थाया होनना बुंबाय थास' आथिङा नायजाया गोलाव गोलावखा नै बे जि गोलाव गोलाव ना दांग्रोमबायसो मालाय दाख्लैनो खाना लांजोब्बाय ना गिदिरथार फख्रिया जि ना गिदिर गिदिर दंखायो आरोना नायजाया ओइथिं सागासिनो दे ओमफ्राय जेजों साबाथ' मासे मोनस्राया बोरसिजोंसो माबायो मानो मानै मोनदों नै फिसासो नै आरोना गिदिर गिदिरा नाङा नै ना बोननो नागिरदों बारलायदों ना बोनफानोसै आंबो एसे ना बोननो खमथारहाय जों जानो थाखायनो हानदों आरो जा खस्थ' खालामबाय बिसोरो माने जेखौ मावनो बेखौनो मावजोबनांगौ दे गुमैया मा थिनो बेखौनो मावजोबनांगौ आरोना आं गिदिर गिदिर बोननानै देखायगोन दे ना सा दे थाब थाब बैसिम दंथारो नै माबाया सन्दनाहाय ओइसिम सेस बे सन्दन बागान गोजा गुमैनि ड्राइभार नै बियो सासे ओमफ्राय बै सासे खेथि खालामग्रायाव थायो बे आंनो मा होफैखोथाय नै सान्दुं गोसायाव भिडिअ लाबाय थादोंमोन आङो ओरै साइडखै ओमफ्राय खामब्रेंग्रा होनो आरोना बेखौहाय जानि आं कैसा लगा काके थांफिनसै दायो जाखांबाय खागोन बेयो गोदै माथो